खुलुमबाय दिनै नैथि मंगलबार गोथार बाथौ सानाव नोंथांमोननो बयनोबो आंनि चेनेलनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दा जों हानजा सुरहैनो नागिरदों नालाय बिनि थाखायनो जोङो बाथौखौ दा ट्रेक्टराव बानायनानै लाखाबाय जोङो। दा जों बयबो थाबायनानै हानजा सुरहैगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा। दा आलासि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय नैथि मंगलबारनि आलारि बाथिखौ आलासि बिथाङानो सावजेनसिगोन। रायजो राजा बिथांमोनहाबो नै दा बयबो गावबागाव माने आलारि बाथिखौ फोजोंनानै लाजोब्बाय आरो सोरबा दनाव सोरबा थोरसियाव जायहा जेरैबायदि जिनिस लानानै फैदों आलारि बाथि फोजोंनो थाखाय दा गावबागाव फोजोंनानै लाजोब्बाय। हानजा सुरहैनोसै नालाय बयबो दा बयबो माने ज' फोजोंनानै लाजोब्बाय आरो। दा बयबो रेडि जानानै थाखाबाय गावबागाव लाइनाव थाबाय आरो हानजा सुरहैनोसै नालाय दा ज' थांनोसै हानजा सुरहैलायनोसै आरो। जागायबायानो नै ओंखारजेनबाय आरो गेट बारबायानो बाथौ गेटखौ दा थांनोसै जोङो ज'नो बयबो गावबागाव लाइन थांबाय आरो। दा नै ट्रेक्टरजोंबो बाथौ बानायनानै लाखानायखौ लाबाय आरो बयबो गाजा गोमजा खाम सिफुं दामै दामै मोजां बराय लानानै थांबाय आरो बयबो ज' हानजा सुरहैनोसै आरो।
Bathou hari jonggrajeng, Bathou hari gesajeng. Jai Bara Bathou-ni, Jai Bara Bathou-ni. Onannya lain ja, onannya lain namun ja, onannya lain namun ja. Sigang nenang ini udah hafal tadi ya, ini udah hafal di sini juga hafal. Bathou hari Sanao Bathou. दा हानजा सुरनानै फैफिनजोब्बाय आरो बयबो दिनैनि भिडिअ होनबा बिसिमल'मोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै होनबा दोनथ'लायनोसै बाय बाय लाइभ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय।